गिबियावनो आं दिनै मन्दिरखौ आंनि नित्य जयग होनाय मन्दिरखौ गायसननो हानानै आं गावखौनो गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे जों बेयाव आं बोरै उत्साहित जानानै दिनै बेखौ बोरै गायसननो हाखो बिनि गुबै जोंहा माखासे माबा दङ थांखिफोर मा होनगोन बेखौ दैदेनगिरि जों माने फार्स्ट बे गामियाव मिलन नोगोर बर' खौसे समाज गामियाव जोङो जयग होजेननाया जोङो नख'रबामोन जों दिनैसिम 10-15 बोसोर जाबोबाय जिबा बोसोराव जों दुखु खस्थ'नि गेजेरजों नख'र जयग होबोदों परिमा अमाबैसा जोंहा दासिमबो जों माबाखौ रायजोनि जयगसालि मन्दिर जों लुफुंनानै लानो हायाखै दा जोङो फ्राय हानायनि लामायाव फैबाय दा जोङो मन्दिर लानायाबो हा लानायाबो जोंहा जाफुंसिगोन नैबे फैगोन डिसेम्बरनि गेजेराव जाफुंसिगोन दा जों बेफोरखौनो जोङो सिगांनिफ्रायबो जयगनि होननानै बुङोबा ब्रह्म धोरोमखौ दैदेननाय होननानै बुङोबा फार्स्टआव जोंखौनो बुंनांगोन जों आंनो माखासे दङ नैबेहाय जयन्ती आइबो लोगोसे जोंहा सम्पा आइ आरो सन्द्रा ब्रह्म आरो बे मामोनलाय दन्दि स्वर्गीयारि जों गिबियाव जोङो 2012 बा 13 मायथाइनिफ्राय जों जागायजेनदों बेनिफ्रायनो होयै जेनेबा जों उत्साहि मोनबोबाय गावखौनो माने गोसोआव एसेबाबो सोलायनाय मोनबोनानै दिनै आंबो नैबे जयगखौ लुफुंनो हानायनि बेनो गुबै राहा थांखि आरो दा बेयो जोंहा नैबे कवामुग हालामनिनो मिलननगर गामिनि मानगोनां मुस्रि महिनी बसुमतारी आरो मुस्रिमा फैसालि आइनि आरो नखरनि बेयो जग्गाहति मन्दिर बेखौ दिनै आफाया गावनि आखाइजोंनो लुफुंनानै दिनै नैबे गोथार हाबाफारियाव बेखेवनो लादों दा बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा जोंनि आनसलिकनि गाहाय प्रसारक मानगोनां मुस्रि धनेस्वर ब्रह्म आफाया बेखेवना होबाय आरो बेजों लोगोसे मोनसे जोंहा दिनै सानसेनि हाबाफारि लानानै अखण्ड जग्गाहतिनि हाबाफारि लादों आरो बे अखण्ड जग्गाहतिनि गिबि अर फोजोंनायखौ जोंहा गहपुर हालामनिफ्राय जिल्लानि प्रसारक मानगोनां मुस्रि मानेस्वर बसुमतारीया अर फोजोंजेनदों आरो बेजों लोगोसेयैनो जोंनि जिल्लानि आरो बोखाव लखिमपुर जिल्ला आरो जोंनि बड'लेण्ड आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि माखासे प्रसारक पुरहित आफामोनाबो हेफाजाब होनानै लोगोसेयैनो बेहाय मिलनपुर आरो रंपुरिया गामिया खाथि खाला गामिनिफ्राय नुजाफैनानै दिनै हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होफैदों दा बिनि थाखाय आङो जाय आफामोनहा बे हाबाफारिखौ जोंहा महिनी बसुमतारी फैसालि आइनि साननाय बायदि मावफुंना होफैबाय बेनि थाखाय आङो आफामोनखौ साबायखर बावबाय लोगोसे दिनैनि नैबे हाबाफारिनि जायखि मेसेज बेखौ माबाना होनो खाबुनायनि थाखाय आङो साबायखर गगामुग ब्रह्म सिबियारि एबा आसामनि ब्रह्म सिबियारि बिथांमोनखौ नोंथाङा माबाफोर खावलायनो सानो नामा दिनै बे गोजोन थासारि बे बुब्लियाव दिनै बेनो खावलायनो साननाय मेसेज साननाया जोंहा मोनसे इसोरखौ फुजिनो थाखाय जोंनो मोनसे खाबु नांगौ सुबिदा नांगौ जेरैहाय जोंहा अखा बांखानि खोथा थायो माब्ला जोङो फ्राय जोङो दा जोंनि सेन्ट्रेल जिल्ला आफादनिफ्राय जों बिथोन बायदियै साफ्रोमबो बा नखरनि मानसिफ्रा बा जोंनि ब्रह्म सिबियारिफ्रा बिदिनो गंफा मन्दिरखौ लुना लानांगौ होननानै बिथोन होदों दा बे हाबाफारि बायदिनो बा गोथार थांखि बायदि जोंहा महिनी आफाया बेखिनिखौ मावफुंबाय आसा खालामो गगामुग गिबि नामा बे मन्दिरा बेखावनाया नखर हिसाबै नखर दङबो बेनिखायनो जोङो ओरैहाय मिलननगराव बेनो गिबि आरो गगामुगाव मिलननगराव ओमफ्राय जोंहा मिमांथि ओरैहाय बेयो सेन्ट्रेल ब्रह्म धोरोमनि बिथोन बायदि जादों नामा बे सेन्ट्रेल ब्रह्म धोरोमनि बायदिनो जिल्लायाव बिथोन जिल्लानिफ्राय आनसलिक बिथोन बेखिनिया बेफोरबायदिनो माने लुफुंनांगौ होननानै जोंखौ आफामोना बिथोन होदों दा बेबायदि आफाया दिनै